मोजां मोनदों दिनैहाय जे मानसिफ्रा डेभेलपनि लामा आरो गोजोन शान्तिनि लामा लानानै दिनैहाय जोंजों लोब लोब फैदों बेनि थाखाय खोब माने धन्यबाद होबाय आं बिथांमोनखौ आरो दिनैनि बे समा जोंनि थाखाय गोसोखांथाव सम जानानै थागोन आरो बे समा भबिष्यताव बिथांमोननि एरियायाव मोनसे मोजां परिबेस लाबोनायजों लोगोसे डेभेलपमेन्टबो लाबोनो हागोन होननानै आंहा आसा दङ। दिनैहाय इउपिपिएल दोलोआव 300नि खाथियावनो अलमस्ट 300 आरो 300नि खाथियाव प्लास जादोंना पुलिसा 300नि एसे बारा दिनैहाय जयेन जाफैबाय आरो बे जयेन जाफैनायनि मादावहाय प्राय बिपिएफनिफ्रायनो बांसिन बिपिएफ दोलोनिफ्राय दिनै जोंनावहाय 300निबो बारा मानसिफ्रा जयेन जाफैबाय आरो दाखालिबो जोंनि मोनसे फार्स्ट जेलानाखि ग्रेन्ड जयनिं जादोंमोन बे जयनिंआवबोथ' गोबां मानसि जानाय जादोंमोन दिनैहायबो बाव गोबां जयेन जाफैबाय लोगोसे बिथांमोना बेसेबांबा गोबावनिफ्रायनो बे जायगायाव रायजो जाबोनानै जेबो सुबिदा मोनबोफेराखैमोन आरो बिथांमोननि लामाजों लोगोसे दै खुरखानाय गोबां बिसिनाव समस्या दङ बे समस्याफोरखौ आं सानो जोंनि दिनैनि गभर्नमेन्टआ हयथ' खम समनि गेजेरावनो बे समस्याफोरखौ सुस्रांना होनो हागोन होननानै आंहा मिजिं दङ। राजखान्थि फोथाराव ओंखारनानै आंहा मोनसे थांखि दङ बे थांखियानो जादों गोग्लैसोनानै थानाय जोंनि गोबां दुखुथिया बिटिआर बासि एबा जोंनि दतमा ब्लकनि जायनाखि सुबुंफोरखौ आङो जेसेबां हायो आंनि नाजानायजों आं बिथांमोनखौ एसेबाबो सेवा खालामनो लुबैदों आरो दिनैनि दिनावहाय जोंहा इउपिपिएल गभर्नमेन्ट फैदेरबाय आरो इउपिपिएल पार्टियाव थानानै आं सानदों दिनै बिथांमोननि गांनाय उखैनायखौ जेरैनाखि जोङो सिगां एनजिअ थानानै खामानि मावदोंमोन बेनिफ्राय बांसिन बिथांमोननि थाखाय खामानि मावनानै होनो हागोन होननानै आङो माने बिसास दं आंनि सायावनो। पलिटिक्सआव फैखांनायनि उनावहाय पलिटिसियानफोरा माखासे मथ' थायो दा सोरहा मा दं बेखौ आं बुंनो थाङा खिन्थु आंहा माखासे मथ'फोर दं माखासे प्लेनिंफोर दङ जे प्लेनिंखौ आङो जुदि पलिटिसियान दिनै पलिटिक्स फिल्डआव ओंखारनायनि उनावहाय गमामायैनो माबा मोनसे बिबान मोनोब्ला थ' आङो सिगाङावनो आंनि समस्तिनि जायनाखि गोग्लैसोनानै थानाय जोंनि समस्ति बासिफोरनि थाखाय हागौमानि गभर्नमेन्टनि सापर्टआवहाय गभर्नमेन्टनि फैनाय स्किमजों लोगोसे जोंहा दिनै जेरेखम बिटिआर गभर्नमेन्ट दं स्टेट गभर्नमेन्ट दं आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट दं मोनथामबो गभर्नमेन्टआवहाय सुग्रोमनानै गभर्नमेन्टनि सापर्टआव एबा जोंनि पार्टिनि बिथोनखौ लाफादेरनानै बेसेबां रोखोमनि बिथांमोननो खामानि मावनानै होनो हाथावगौ बे सुबिदाखौ आं मोनसेबो गारनाय नङा गासिबो सुबिदाखौ आं लाजोबनानै बे बिथांमोननि जौगानाय आरो सुख शान्तिनि थाखाय आरो मोजां परिबेसनि थाखाय आं जेसेबां हायो खामानि मावनो आङो नाजागोन। दिनैनि हाबाफारिया आंनि इउपिपिएलआव जयेन जाखांनायनि बुंनो थाङोबा फार्स्ट स्टेपआवनो दिनै आं जाबायदि मोनसे साक्सेस नुदों जे साक्सेसआ बे आंनिल' साक्सेस नङा बे जोंनि इउपिपिएल पार्टिनिनो आरो बिटिआर गभर्नमेन्टनिनो मोनसे साक्सेस होननानै आं सानो आरो बे साक्सेसआ दिनै जिहेतु आराम्भ जाबाय जेब्ला बे साक्सेसआ हयथ' एमपि इलेक्सनसिमबो जाहैखागोनखा आरो एमपि इलेक्सननि उनावबो जानाखि नेक्स्ट जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि इलेक्सन जागोन बेसिमबो बे साक्सेसआ थाबथायालाबानो दावखालांबाय थागोन एबा जोबनायाव फाइनालि जोङो माने जोंनि जानाखि टारगेट बे टारगेटसिम सहैगोन आरो जों 100% साक्सेस जागोन बेखौ आं आसा खालामो। आंनाथ' मेइन थांखिया माबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ जिर' खालामनाय नङा आंनि मेइन थांखिया मोनसे पलिटिकेल पार्टियाव फैखांनायनि उनाव समाजनि थाखाय जेसेबां आंनाव केपाबल दङ मावनो हानाय जेसेबां आंनाव क्वालिटि दं बे क्वालिटि आरो आंनि केपाबलखौ एप्लाइ खालामनानै समाजनि थाखाय जोंनि गोरिब दुखियाफोरनि थाखाय जेसेबां आं मावनो हायो बेखिनिखौ आं मावनो नाजागोन आरो बेखौ मावनो थाखायनो आङो बुंनो थाङोबा दिनै इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों। गिबियावनो इउपिपिएलनि जानानै साफ्रोमबो रायजो राजानिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावग्रोबाय। दिनै 2 नं सेलमारि आरो 4 नाम्बार सेलमारि 1 नाम्बार सेलमारि आरो आथियाबारि बे गुबुन गुबुन बे गामिनिफ्राय मोनथाम मोनब्रै गामिनिफ्राय गोबां रायजो राजाफ्रा जोंनि इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैदों। बे जयनिं जानायनि खारनानो जाहैबाय दिनैनि नैबे इउपिपिएल सरकार इउपिपिएल आरो बिजेपिनि नैबे सरकाराव प्रमद बर'नि दैदेननाय नैबे सरकारखौ मोजां मोननानै रायजो राजा आइ आफाया लोब लोब फैदों
आरो गोबां फैबावगोन होननानै फोरमायदों। नैबेयाव दिनै 300 सो जयनिं जाफैबाय। बिथांमोनखौ जयनिं जाग्राफोरखौबो आङो इउपिपिएलनि जानानै रोजा रोजा साबायखर बावग्रोबाय आरो वेलकाम खालामबाय। दिनै गोबां जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा गोबां रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावदों। दिनै रायजो राजा आइ आफानो जेब्ला मोननांगौ गोरिब दुखियाफ्रा न'आव मोननांगौ बयबो मोनदों, बयबो मोनदों, रावबो मोनालासिनो थायाखै। मोनसे गामियावनो 60टा 70टा दङ बेफोरबायदि न' मोनदों। आरो दिनै गोबां रायजो राजाया बिदिनो अरुण'दय आसनि मोनदों। आरो बेजों लोगोसे अनसाय बिथांखि बेयाव 5000 खरि गोरिब दुखियाफोर दखान होनानै जानायफोरनो 5000 खरि होनाय जादों। आरो गियान सोरां होननाय मोनसे आसनि दङ। बे गियान सोराङावबो गोबां गथ'फोरा स्कलारशिप हिसाबै 5000 मोननो हादों। आरो बेजों लोगोसे रग निर्मन होननाय बेमारिफोर एमएलए नि फान्डनिफ्राय 10000 खरि होनाय जादों। आरो बेयावनो बिदिनो आरोबाव जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय 5000 खरि होदों बेमारिफोरनोबो 10000 5000 गोबां रायजो राजाया मोननो हादों। आरो बिदिनो गोबां हा होनो हाबाय। बेफोरबायदि 3 बोसोरल' सरकारावनो गोबां रायजो राजानो मावनानै देखायनायनि थाखाय जोंनि मानगोनां प्रमद बर' सारखौ मोजां मोननानै दिनै लोब लोब फैदों। गुबुन गुबुन हारि माहारि बिथांमोनहा बांसिन बारसोमफैदों। बुंदों जे बयनिफ्रायबो देरसिन, जों जेबो मोनाखैबाबो जों दुखु मोना, खिन्थु जोंनो बयनिफ्रायबो देरसिन सान्थिखौ जों मोननो हादों होननानै बिथांमोनहा बुङो। जे जों सोङो नोंसोर मानो जयनिं जानो नागिरदों? बिदि होनोबा होनो जों बयनिफ्रायबो देरसिन बुस्थु मोनदों। मा मोनदों होनबा सान्थि मोनदों। जों सान्थि मोनबाय बिटिआर जानानै, जोंनाव दावराव दावसि गैला होननानै बिथांमोनहा फोरमायो। दा बेखायनो आङो मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ रोजा रोजा साबायखर होनो नागिरदों। रायजो राजा आइ आफाखौ जेरैबायदि सिबिदों, बे जाहाथे बिदिनो रायजो राजाजों अनसायजाबावथों आं बेखौ इसोरनिसिम आर'ज गाबो। इउपिपिएल दोलोनिफ्राय फोसावाखै, फोसावगोन, सम जाथ'वाखै, कड अफ कन्डाक्टबो सौफैथ'वाखै, लासैनो फोसावगोन। बिसिनिया फोसावदों, नाथाय जों नुनो मोनदों पेनेल कमिटि हिसाबै 3 नुदोंमोन। बे 3आवबो सासेयाथ' सारेन्डार जाखाबायानो। जोंना मानगोनां बारग' मन्त्रि आब' प्रमिला रानियाथ' गावनो हाया होननानै सिखार जाखाबाय। आरो जाय सासेखौ सायख'दों जे बिपिएफ हान्जायानो बेखौ बर'नि राजा फोलेरनि होननानै फोसावदोंमोन, प्रिथिराज नारायण देब बेखौ। नाथाय बियो गावनि आथिङावनो माने रुवाजों दाननानै लानाय बायदि जादों होननानै आं सानो। दा ट्राइबेल संघनि दैदेनगिरि बिथांमोनहा बुंबाय थादों बेखौ होनाया जोबोद गिदिर गोरोन्थि जादों होननानै। दा आंनिफ्रायबो आं बेखौनो बुंनो आं माने नाजायो, जे बुंनो नागिरदों जे मानगोनां बारग' चिफ हाग्रामा महिलारि सारा गावनि दोलोआव माने बेबायदि बिजाथि सायख'नाय मानसि गैला नामा, आं बेखौसो बुंनो नागिरदों। बर'आ गैलामोन नामा, बा एमपि जानो हानाय मानसि गैया नामा बिपिएफआव? बेबायदि लिडार गैलामोन नामा, आं बेखौसो बुंनो नागिरदों। बे नाबालक सासे गथ', मैया दाख्लैसो बियो राजनितिकआव हाबनाय गथ', बे मा समाजखौ मिथिनो? बा ओरै थांलाय माखासे समाव बियो जोंनि इउपिपिएलआव थानानै गोबां हाग्रामाखौनो केस होदों। रायजो राजा आइ आफानो मिथियोना, बेखौ केस होग्राया बेनो। नाथाय दिनै बिपिएफआव थांनाय लोगो लोगो आरो बेखौ मा बिपिएफनिफ्राय बिखौ एमपि बिसायख'थियाव टिकेट होनो होननानै बिथांखौ आरो डिक्लेयार खालामलायबाय, बेखौ बिजाथि हिसाबै सायख'लायबाय। बे माने थिग जायाखै होननानै आं बुंनो नागिरदों आरोखि। आं मोनसे आरो खावलायनो लुबैदों बिपिएफ हान्जायाव जायफ्रा दङ, जे जोंहा फंबाय कास्टम बसुमतारी, बे फंबायखौ आं खावलायनो लुबैदों। बे सासे बर' जाथिनि बा जाय जों संगठन जेनेबा दुलाराय बर' फरायसा आफादाव जे जोंहा जाथिनि सिनस्रि होनो रायजो राजाफ्रा, जाथिनि सिनस्रि,
बे जाथिनि सिनस्रियाव हाबा मावबोनाय फरायसा आफादाव बाहागो लाबोनाय एसेबां मैखोम मावबोनाय गथ' बे गथ'आ दिनै माने बेफोरबायदि गावनो मावबोबाय आबसुआव दिनै आबसुखौनो बखिबाय बे थिग जायाखै होननानै आङो खावलायनो लुबैदों जाहाथे बिथाङा गोथौ सिन्था खालामनानै बुङो प्रमद बर'खौ रायनाय माने गावखौनो रायनाय होननानै साननानै लानांगौ बियो मानो होनबा प्रमद बर'आबोथ' जाथिनि मावनानै फैनाय थैथां जाथिनि नांनानै फैनाय गावबोथ' बेयावनो एखे दोलोआवनो दङमोन एखे दोलो एखे साननाय हनाय मावबोदोंमोन बेबो मैखोमै बाहागो लाबोदोंमोन दिनै मानो बिनि खुगानि रावफोरा मोनसेबो रस गैया आं बेखौ फंबाय हिसाबै आं खावलायदों जाहाथे बियो मोजां सिन्था खालामनानै बाथ्राफोरखौ बुङो जानला मोनला रायलाबाया आं बिनि थाखाय बिथांखौ आङो खावलायो बिथाङाथ' दा हाथियारानो होनजायो मानो होनबा बियो सासे गथ' माने जोंनि बैसोआव गथ' नालाय बियो जोंनि फिसानि समान माने आं बेखौ आंनि गोसोजोंथ' आं नुहुरगासिनो बेखौ बिपिएफआ हाथियार हिसाबै बाहायगासिनो दङ बे बिनिफ्राय गोबां खोथा खावदों दा दिनै प्रमद बर'खौ बखिनाय माने बेखौ बखिहोनाय माने बेखौ हाथियार बानायनाय दा बिपिएफआव माने बेफोरबायदि बाहागो लाग्रा मानसियानो गैला गासिबो आनजायजोब्बाय गावनि बिपिएफ हान्जानिफ्राय लासै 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 गुगालांजोबगासिनो दङ आरो गोबां गुगाबावगोन नैबे जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय एमपिनि जे जोंहा बिजाथि बे बिजाथिखौ डिक्लेयार खालामनाय लोगो लोगो नायदो साबैसे मानसि लोब लोब साग्लोबबोगोन जोंनि इउपिपिएलआव जोङो सानफ्रामबो दाबो जयनिंखौनो लाथ्र'नो हाया टाइम होनो हाया ओरैबायदि जागासिनो दङ गोबां जयनिं सानफ्रामबो खबर होयो बेखायनो आङो बुंनो नागिरदों जे बिपिएफ हान्जायाव बिजाथि जानो हानाय मानसियानो गैला आरो दिनै प्रिथिराजखौ होनाय मा बे कास्टममोना बाहागो लानो हायामोन नामा कास्टमाराथ' सासे सेन्ट्रेल आबसुआव मावबोदोंमोन ना बेहाबोथ' लेखा गोरों मानसिमोन दिनै मानो गुबुन हारिखौ मानो सायख'जाखो बेलाय हाथियारजों बाहायजाबाय बियो मा जाखो बेयो बे प्रह्लाद मोना मा जाखो प्रह्लादा मानो बिसोर नेवसि जाखो प्रह्लाद आरो कास्टममोना बिसोरदो हाग्रामानि जानानै बिराद गिदिर खोथा बुङो प्रमद बर'खौ सानफ्रामबो गाज्रि रावै रायो गाज्रि बिबुंथि होयो इउपिपिएलखौ गाज्रि बिबुंथि होयो हा दिनै मानो गारजाखो दिनै मानो नारखेनानै दोनजाखो दा बेखायनो खावलायदों फंबाय प्रह्लाद आरो कास्टम फंबाय नोंसोरो अननानै आं बिथांमोनखौ माने एसे सिन्था खालामजानो लुबैदों जाथिनि गांनाय उखैनायखौ नायबोग्रा मानसि एसे सिन्था खालामदो दिनै प्रमद बर'आ बोसोरथामाव मा मावदों मा मावाखै रायजो राजा आइ आफाया बयबो मिथिगौ आरो बिथाङा एक हिसाब होदों रायजो राजानो बयनोबो प्रस्टाराव होदों रायजो राजा मिथिगोन मावदों ना मावाखै बेखायनो खावलायो आं दिनै बे बड'लेण्ड रादाब बे निउसनि गेजेरजों जाहाथे फंबायमोनहा एसे सानै हयै बाथ्राफोरखौ बुङो बेनि थाखाय आङो बिथांमोनखौ खावलायबाय।